हेलौ मा खालामदो दे मानो कल रिसिभ खालामलायाखैमोन बायजोआव दंमोन आं खोनायाखैमोन खोनालायै मा खालामदोंमोन दे रिसिभ खालामा होननासो खालामखायाखैमोन खोमा हैद खोनायाखैमोन बा दोनथ' दा हरगोन आं मायबा मोनसे बुंबा खालि होदावनायल'खा जेबोखौनो बुंनो हाखाया आङो गावथ' कलखौनो खालामखाया दानिया आरो आं हरबाबो मोजांखौनो रायलाया सोरबा गोदानसो मोनबाय खोमा बिदि नङालै सना मा सानबाय थायो नोंलाय दालाय रायलायबाय माथो माखौथो रायलायबाय थानो मोजां मोनजेननाय समावलाय माखौथो रायज्लायबाय थायोमोन माथो बाथ्रायानो जोबामोन नोंना दा गोजाम जानायखाय बरिं मोनग्रा जाबाय बिदि नङालै सना धै दे आं खामानि मावबाय दं दोनथ' दाहाय हरगोन आङो दोन हरखाया नों रायलायनो बायो दाना आंजो ए